दङ नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ हासबेन्डआ अफिस दङ ना ओंखायनो फुङावथ' मिथिखायो बयबो आं बिदिनो इसिङावनो माने बिजि थायो होननानै दा आं अलरेडि टिफिननि थाखाय आरो नै बानायखांबाय उदासि आरो फ्राय ओमफ्राय आरो बिदिनो दालिबो बानायगोन नै साना दाल बुट दालि ओरैनो बइल खालामना लाबाय दा बेखौ थाव मारिनोसै आरो नै बिथिं दालिखौ बानायनो नैबे नोरसिं बिलाइखौ होनोसै थावआव होबाय नोरसिं बिलाइखौ दा जोङो पियासखौबो होनोसै आरो जोङो हाइजें बानलु सामब्राम गुफुरनि मस्लाखौ होनोसै आरो एसे दोननोसै आलुआव आरो बिथिं माबा आलुबो हाना दोनदों दिनै ब्रेकफास्टनि थाखाय आरो आलुबो हाना दोनदों पुरि बानायदों माने दिनै ब्रेकफास्टआव पुरिनि थाखाय आटाखौबो आं नाना दोनखाबाय आरो बिथिं आरो नैबे आलु भाजाखौ दालिया मोनबानो आलुखौबो एवसिगोन आरो ब्रेकफास्टनि थाखाय दालिखौ होनोसै Good morning लोगोफोर दिनै पुरा स्रि स्राय रावबो गैया पार्कआव फुटबल गेलेग्राफ्राबो फैयाखै बेनिफ्राय मर्निं वाक खालामनोबो रावबो फैयाखै नैबेनि लोगोआ आं माने मा होनो फुगारबाय थानायावनो जिजों ओरैनो गोलैनानै बायबायसो पाक्कायाव आंना बिथिं दालिबो मोनदोंमोन आरो दालिखौ सोनो ओमफ्राय नैबे उदासि आरो आलु फ्रायखौ सोनो थाखाय आरो टिफिनखौ फुगारदोंमोन बिदि मोनथाम सेटमोन आरो दा मोननै थाबाय आरो बेबायदिनो ब्रेकफास्टनि थाखाय आलु बिदिनो रुसि बानायदों दा आं पुरि बानायनोसै आच्छा दिनै ब्रेकफास्टआव पुरि मोनजागोन थारमाने लोगोफोर आं सब माने मावजोब्बाय फुंनि दिनै फुला लुसि पुरि बानायदों दिनै जे मोजां फुलिदों नायनो दा थान्दा जाबायना ओंखायनो एसे ओरैनो ढिला जाबाय दा बिथिं गाइखेर ओमफ्राय नैबे पुरिजों जानो बेहाय दङ आलुनि सब्जि ओमफ्राय आरो बे हासबेन्डनि थाखायथ' बेनि टिफिनाव सब सोजोब्बायनो आं बेगाव नैबेहाय नैबे बेगावनो बेनि अफिसनि दिनै बेहाय नोंथाङाथ' नुखाबाय ना दिनै माबा बुट दालि मोनसे टिफिनाव ओमफ्राय आरो मोनसे टिफिनथ' बिदि हायाव गोलैनानै बायदोंमोन ना आरो आवगायनो माने टिफिन दङ बाट ग्लासनि नङा आरो बे बुंबाय हासबेन्डआ ओंखामनि सायाव बे माने तिता केरेला ओमफ्राय आरो आलुनि फ्रायखौबो सायावनो होनानै लेयार खालामनायदो होनबाय आरो ओमफ्राय ओंखायनो मोननै टिफिनावनो होबाय आरो आं दा बिराद गरम ना एसे रेस्ट लानोसै बे दुगैनो थांदों दुगैनानै फैफिनबानो ब्रेकफास्टबो जानोसै आरो लोगोफोर दखाननिफ्राय फैबाय दिहुनना दोननोसै मालफोरखौ सब बे खाथियावनो आंकोलनि दखाननिफ्राय जोंनि बिल्डिंनि गाहायनिफ्राय लाबोबाय आरो गोजानाव थांबाय थाला गरमबो ना दा सब खामानिफोर मावजोब्बाय दा बेफोरखौ लाबोनानै खनसेयावनो माने फ्रि जानानै दुगैगोन साननानै आरो आं लाबोखाबाय बेनि दाउदै बिदिथ' दाउदै लाबोनो होआ हासबेन्डआ बिदि लाबोबाथाय बिदि बे मोनसे बिदि ट्रेखौनो लाबोनो होयो आरो बाट आं थिखांनो हायाना ओंखायनो बेखौ लाबोबाय आरो 11टासो लाबोबाय दाउदै आरो बेनि लाबोदों बिस्कुट जोंनाबो बिस्कुटजों बेलेग बेलेग जायोना बे जाबाय हासबेन्डनि बिस्कुट ओमफ्राय नैबे जाबाय 50-50 गासैसो आंनि नैबे बे जाबाय आंनि बिस्कुट ओमफ्राय बे जाबाय हासबेन्डनि आं बे बिस्कुटखौ मोजां मोना निउट्रिसस डाइजेस्टिभ आरो ब्रेड आरो मा लाबोदों गाइखेर बेनो गाव मिल्कजों एकदम बिराद गाइखेर नांखायो जोंनाव आं जेसेबां खाथियाव थांबाबो आरो मास्कखौ लगायना थाङो आरो फैनानै मास्कखौ सुना होखायो आरो नङाबा बोरैबा मोनबाय थायोना ओंखायनो थांनानै जास्ट जोंनि न'नि गाहायावनो आरो बिल्डिंनि गाहायाव थेवबाबो आरो रावबो मानसि गैयाबाबो आं गानना थाङो ओमफ्राय फैनानै लोगो सुना होखायो आरो लोगोफोर आं दुगैखांबाय ओंखामा जेबो फोनाखैसै आरो दिनै आङो न'आवनो आरो बानायनाय फेस पेक लगायनोसै र' माने नोंथांमोनखौबो आं सानबाय आरो आंनि बे लोगोफोरजोंबो बा फंबाय बिनानावमोनजोंबो आं शेयार खालामनोसै बिदि होननानै आरो खामा फोननो आरो दिनै दालि सोमना दोन्दोंमोन बे माने मुसुर दालिया मुगु दालि नङा आरो गोमो नङा एसे जे माने बे अरेन्ज कालारनिया नैबे नुबायना लोगोफोर नैबे
दा नैबे दालिखौ आं सोमना दोन्दोंमोन मोखाङाव लगायनो आरो बिदिनो आं माने गोलोम बोथोराव बिदिनो बोरैबा जायोना माबा बे नानेखाथ' नङा जेनेबा ओरैनो गोसोम बा माबा बे ब्लेक हेड्स बिदिफोर थायोना ओंखायनो बेखौ आरो मालाबा आं न'आवनो आरो बेफोरो फोनलाबायो आरो मालाबा टमेट'बो फोनो फान्थाव बिलाथिखौबो फोनो आरो मालाबा बे दालि बे अरेन्ज कालारनि बे मुसुर दालि दंना बेखौ सोमना दोननानै एसे सम आधा घन्टा बा 1 घन्टासो सोमना दोननायनि उनाव बेखौ मिक्सियाव पेस्ट बानायनोसै आरो बेखौ लोगोफोर बे मुसुर दालिनि पेस्ट बानायना लाबाय दा नैबेखौ आं मोखाङाव फोनसै आरो बिदिनो रोसि दङना बे दालिनि बे रोसि थायोना दालिनि रोसियानो माने बिदिनो स्किनखौ एसे मोजां खालामो आरो आं आवगायावबो आरो न'आव थानायाबो बिदि फोनोमोन आं मोजां मोनो आरो बेलेगा मा मोनो आं मिथिया खिन्थु आं मोजां मोनो आरो आंना स्किना माने बिराद अइलि बिराद माने फेटिं जायोना मानसि फेट्स दङना आं मोदोम गिदिर मानसि बिराद अइलि जिखि जाया क्रिम फोननोनो हाया क्रिम फोननाय लोगो लोगो गोलोमदै ओंखारनानै स्वेटिं जानायनो सब ओंखारलाङो आरो बेनो लोगोफोर नुबायना बेनो दालिफ्रा बेनो है मा गोलैखोहाय माबा गोलैनाय बायदि खोनादों गोलैयाखै माथो जेबोनो दिनै पुरा सान्दुं गोसाथार नालाय लोगोफोर आंनि बिबारफ्रा जि मोजां देरदों सनि थुलुंसियाबो जि मोजां ना दिनै पुरा सान्दुं गोसाथार दिनै अख्राङा नायलाय लोगोफोर पुरा दा सम ना पुरा स्रि स्राय आरो मानसिफ्रा न' सिङाव हाबना दङ हाबनायफ्रा हाबगासिनो अफिसाव थांनायफ्रा थांबाय आयै जि बोदों बिदि खालामनो हाया दा एसे रानबायना बुस्थुआ ओंखायनो बिदि जादों आरो बारा गोबाव गैला 5 मिनिटसोनि उनाव सुनसै आरो लोगोफोर आङो नै मोखां सुनानै 15 मिनिटसो लगायबाय 15 मिनिटनि उनाव आरो बारा थानो हाला आरो एकदम मोखाङा एकदम बिदि टाइट जानानै बिदि बोजोब्बायना ओंखायनो आं सुनानै होबाय दा क्रिम लगायनोसै र' बिराद गरम ना क्रिम लगायनोबो आं बायो ओरैबायदि आंहा क्रिमानो थाया थेवबाबो फोनसै लटास सेफ सानस्क्रिन नैबेखौ आं मोजां मोनो आरो मेट बियो लिकुइड नङा लिकुइड बाथाबा बिदि दै बोहैनाय बायदि माने मा होनो बे वाटारफलनिफ्राय निजिरानिफ्राय दै बोहैनाय बायदि गोलैगोन आङो माबाया गोलोमदैया टप-टपनो बेखौ फोनो आरो आं एरैबाबो नोंथांमोनखौ सिगाङावनो बुंखादोंमोन आं जेबो मेकआप सेकआप रोङा होननानै जाहाथे क्रिमल' फोनो ओमफ्राय आरो पाउडारल' फोनो जेबो फोना मालायफ्रा माने कत मोजां मेकआप खालामनो रोङो ना आं मालायफोरखौ नुबाथाय मोजां बा जि मोजां मेकआप खालामदों नायलाय होननानै आरो आइलाइनार बा बिदि काजलफोरखौ लाबाथाय मोजां मोनो ना आंबो लायो काजल खिन्थु आंना बे अइलिथारना गोलोमदैजोंनो इदि जालाङो आरो दा पाउडार फोनसै आंना मेकआपा बेनो आरो क्रिम एन्ड पाउडार जिखि जाया आंथ' माने बिदि दांबाथाय जि मोजां नाङो आरो बिदिनो माने एसे माने धिला बायदि मोनोना बिदि दांबाथाय फोननायनि उनाव बेलेग मिथिया आरो बेलेग मा डिफारेन्स जादों मा जायाखै बाट आं मोजां मोनो आरो ओंखायनो आं लगायो बे हलाव जे जोंनि आरो मोनसे रुमाव मेरला माल माथा दंना बेहायबो आं बुंदोंमोन ना नोंथांमोनखौ बे हासबेन्डनि लोगो सासेनि बिनानावा आरो दोनफैदों होननानै दा हासबेन्डआ मेसेज होदों आरो अफिसनिफ्राय बेखौ फन हरदोंनो बे बिनानावा सिस्टारा ओमफ्राय बे करियारवाला हरगोननो आरो गावथ' न'आव थांदोंना दा आरो सिटुवेसनफ्राबो एफा गाज्रि मालाबा फैयो माबा जायो जेबो उदिस गैयाना ओंखायनो माने कुरियारवाला फैनानै सब लांगोननो आरो बेफोरखौ गोदाखौ मेट्रेसखौ लाखिनो होदोंनो जोंना एक्सट्राखौ मा गांथामसो दङ एक्सट्रा आरो दा बिनिखौबो लाखिनो होदों आरो लाखिनोसै मालाबा बिदिनो आलासिफ्रा फैबा खामानि फैनोबो हागौ आरो बिदिनो बे लांलालै आरो बेखौ गोदानसो बानायदोंमोननो बियो लाखिनो होदों आरो बेखौ जेबो नङा खस्थ'बो जायो खोमा गावहा लांनो आरो कुरियाराव एक्सट्रा चार्ज लागोन ना बे गोदाखौ लांबाथाय आरो आं नैबेहाय बिबाराव दै होनो बावदों दै होनोसै र' दा बेखौ दै होनानै बेखौ एसे सम बाहेरायाव दोननोसै आरो जेब्लासिम दैया बे गाहायथिं मोनसे माबा दंना गब्लं दंना नङाबा बेहाय दोनबा आरो कापबर्डआव बिदि दोनबाथाय आरो गोलैगोन ना लेथ्रा जागोन ओंखायनो बेहाय दोनबाय आरो आंबा बिदिनो बिबारफोरखौ नायबाय थाबाथाय बिराद मोजां मोनो आरो जोंहा न'आवबो आं न'आव थांबाथ' नोंथांमोना नुखागोन आरो जोंनि न'आव जोंनि आइ आफानि न'आव जोंनि आफाया माने बिराद माने बेफोरो माने बिफां लाइफांफोरखौ बिराद मोजां मोनो आरो बिराद माने नेचारेल लाभार आरो बियो बिबारफोर दङ आरो सिनारिफोर माने मैगं थाइगं जोंनाव जेबो मोननाय नङा आमलाइ मोनगोन आमलखि माने आमलाइ मोनगोन जलफाय थाइजौ
बेनोसै आरो बेलेग आरो मोननाय नङा आरो जोंनाव आरो मेडिसिनेल प्लेन्टसफोरखौ मोनगोन आरो बे माने महानिम न'आव थांबा नोंथांमोना नुखागोन आरो माबायदि जोंनि माने आफाया माने नेचारेल लाभार ना बेफोरखो माने पुरा ग्रिन ग्रिन न'आव थान्दाबाथ' जोंनि न'आव थानो हाया ओरैबायदि थान्दा आरो माने गरम बोथोरावथ' माने मोजां जायो आरो गरम बोथोराव मानसिफोर फैबाथाय होनो आरो बा सारमोननि न'आव जोंनि आफाखौ होनो आरो बा सारमोननि न'आव फैबाथाय एकदम फेनखौनो दरखार गैया आरो जि थान्दा थान्दा इदि होननानै नाथाय गोजां बोथोराव बा इसोर थानो हाया ओरैबायदि थान्दा जायो आरो ओरैनो मानि प्लेनाबो इदि इथिं इदि बिजौथिं ओंखारबोदों आरो जि मोजांनो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै दिनैनि सिम्पोल भ्लगखौ बेहायनो फोजोबनो सानदों आरो आं दिनै आरो नोंथांमोनजों बारा इदि पेटेल खालामबाय थाला आरो दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव दे बाय बाय अब्लासिम मोजाङै थादो आरो नेक्स्ट भिडिअ'सिम मोजाङै थाबानो जाबाय आरो बयबो बाय बाय